जों दिनै कामिकेटाल बिसिबो कायसा बिसि वाइस प्रग्राम नि बिसिंते चिकनते नकला पान्डानि बिसिंते बीजेपी नि चार लुखुं काइब्रेनि नय बुटार बीजेपी ओ खापुरी मालिया बीजेपी ओ बिसास खाइ मालिया बीजेपी ओ बेलायनो षড়যন্ত্র तै कुनो उन्नयननि सामुमुइ मै हाय खेबि बिसासनि आनि बावैनो तिनि जोंनि बाक्सा इप्रामो थाबो दै बुबाग्रा दै सेम सार बाक्सा लगेरावै जाति दफानि सामुं तानानै होनै तिनि जोंनि बाक्सा पालकेरा फायका हाय खेबि जों दिन बरनो सिनि बोखागो सिनि बाबु ब्लक कमिटि बोखागतै जों खाका हामबाय लामसलायके अमा खेबिनो जों सालब्रुं ब्रोंनो बुबाग्रा दै इप्रामो दै हा दफानो नि आन्दोलन सामुं तांनानै बावै सामेलन दङ बेवहाय इंगे जों फायदे जों बुसखाङो दैबो फायबे जादि दैबो फायनै अ कामिनि मै बाहायनो गोबां दैबो जों एबा कक सालाय दङ कक लाम सालाय दङ बीजेपी दङै मुसा सामुं सुगिया बीजेपी एकदम जुमला पार्टी थकाय पार्टी बरनो या करेनो सिनि तिप्रासा हामफ्राय तिप्रा जाति अधिकार मानानि बेबाग जों सामुं तानानै बावै बुबाग्रानो फाननानै बावैनो तिनि बाहायनो बर' फायसा फायजाखा बनो बावै जों जत पालखिनो खाखौबो लामसलायखा हाय खेबि जों बुसखाङो दै सिनि तिप्रा मथानि साख्रामों दै आन्दोलन दैबो दिनै हा दफा जातिनि अधिकार नाम थानायबो दैबो बदल खायबिनो सामिलन दंखायबो आसोलनि जतन